जेबो थांखि फोसावलांनाय नङा आरो जोंनि थांखिया बेनो प्रधानमन्त्रिया फैनायनि सिगांनो बड'लेण्ड जेंनाया आरोबाव रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो राजनैतिक नेताफोरनि सिगाङाव सरकारनि सिगाङाव आरो गोख्रोङै नुजाथिबावनांगौ। पार्लियामेन्ट सेसना बे गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट सेसन दिनै बड'लेण्डल' नङा विदर्भ बुन्देलखंड बेफोरनि सोमोन्दैबो दिनै पार्लियामेन्टआव जेबो रायलायनाय जायाखै गरखालेन्डआव जेबो रायलायनाय जायाखै गरखालेन्ड सोमोन्दैबो बड'लेण्ड जेंनाखौ लानानैबो जेबो रायखांनायबो जायाखै खारन जोंनि जानानै रायखांग्रा रावबो गैया। जोंनिफ्राय सासे एमपि दङ नगसरनिया बियो बड'लेण्ड जेंनाखौ मदद खालामनानै एबा सापर्ट खालामनानै बुङाखै नाथाय बेखौ हेंथा खालामनानै बे बुंगासिनो दं बड'लेण्ड जेंनाखौ। ओरैब्लाबो नगसरनियानि बुंनायजोंसो दानि पार्लियामेन्टआव थांनाय एमपिफ्रा बड'लेण्ड होननाय मोनसे जेंना दं बेखौ मिथिगासिनो दं। नाथाय जोंहा सासे बर' एमपि दं रायजो सभायाव बियो नगसरनियानि बेबायदि प्लेकार्ड लानानै न' बड'लेण्ड होननानै आन्दलन खालामनायखौ नुयोबा हयतोबा लाजिनानै एराय खारगासिनो दं खोमा बियो खारन गाव जेबो बुंनो हाया पार्लियामेन्टआवबो बाहेरायावबो। नगसरनिया खिन्थु पार्लियामेन्टनि बाहेरायाव बड'लेण्ड जानो मोना होनना बुंदों। न' बड'लेण्ड मा लिरदों आं मिथिया फेसबुकआव नुदों माबा न' बड'लेण्ड माबा मोनसे जियानो जा बड'लेण्ड सोदोबा उच्चारण जादोंनो रायखांजादों। बिजेपिया मानो थाखाय क्षमतायाव फैयामोन? बिजेपिया भारताव डेभेलपमेन्ट लाबोनो हिन्दुफोरखौ रैखाथि होनो ओरै होननानै बिथांमोना क्षमतायाव फैदोंमोन नाथाय बिनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बिथांमोना फोसावदोंमोन बिनि थाखायबो बिथांमोना क्षमतायाव फैदोंमोन। मा बाथ्रामोन बियो? भारतबर्षआव फिसा रायजो दागोन गरखालेन्डनोबो खोथा होदोंमोन बुन्देलखंडनो खोथा होदोंमोन विदर्भनो खोथा होदोंमोन। 2014आव आं एमपि गेलेदों जेनदों एमपि जानायनि आगोल बिजेपिजों बे समाव पार्टी गैया एबसु एबा एनडिएफबि मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। बे एग्रिमेन्ट खालामनायाव आं दङ। एस आलुवालिया होननाय केन्द्रनि मन्त्रि सेन्ट्रेलनि मन्त्रि दा बिथांनि न'आव जोङो खेबब्रै खेबबा थांदों। बिथाङा आसामनि इनचार्जमोन आरो बिथांजों रायलायनायनि गेजेरजोंनो बिजेपिया गावसिनि इस्ताहाराव बेखौ लिरदोंमोन जे बिजेपिया जुदि गभर्नमेन्ट जायोबा बड'लेण्ड जेंनाखौबो जोङो सुस्रांगोन होननानै इस्ताहाराव बेखौ लिरदोंमोन। जों बिनि थाखायनो बिथांमोनजों गोरोबथायाव फैदोंमोन जे बिजेपि आरो जों बड'लेण्ड सोमावसारग्रा आफाद जयैनो आन्दलन खालामगोन होननानै। नाथाय इलेक्सन समावबो बिसोर थगायदों। कोनो बिजेपिनि मददगिरिफ्रा भट होग्राफ्रा जोंनो भट होआखै गासैबो नगसरनियानो भट होदों। कंग्रेसआबो नगसरनियानो भट होदों एजिपिआबो होदों आरो गासिबो होदों। खालि जोंनि भटजोंनो जोङो 3 लाखसो भट मोनदों आरो दा जोंनि बिटिसिखौ खुंग्रा सरकार बिराद गोहोगोरानो बिसोरो जोंखौ लाजि फोनांबाय थायो। गावस्रा बिराद बोलो दं जाहैदों गोहोगोरानो बिसोरो। बे गोहोगोरा हान्जायाबो बिजेपिजोंबो थगायजाबाय कंग्रेसजोंबो थगायजाबाय एजिपिजोंबो थगायजानानै 2 नाम्बारावबो गैया 3 नाम्बार जायगा मोनदों बिसोरो बिटिएफ हान्जाया। जेनदोंबो जेनदों नगसरनियाबो जेननानै जोंजोंबो जेननांदों बिसोरो। बेनि उनाव जोंहा मोनसे गोसो गोरबोआव गाबखांनाय दङ बे जेंनाया जोबस्रांनांगौ। बेसेबां मानसि थैदों सोमावसारनायनि नामाव जों बेसेबां गावजों गाव नांलायलायबाय थानानै जायगानि बेसेबां बादा होनो बेसेबां हेंथा होनो। जोंनो नांगौ शान्ति गोजोननाय नाथाय सरकारा लुबैयाखै आरो बिनि थाखायनो रायजोफोर
दिनै जोङो गोख्रों जानांगोन सोमावसारग्रा हिनजावफ्रा जेरैखि जाया गोख्रों जानांगोन जायखि हेंथा फैया मानो जायखि जोंखौ आक्रमण खालामा मानो बेखौ सौसिजोबनानैबो गसंख्रांनानै आवगायलांबाय थानो हानांगोन होनबाबो जानाय नङा जों जेसेबां दुर्बल जागोन गाज्रि शक्तिया जोंखौ बारसिनबाय थागोन दिनै जोंखौ बारसिनगासिनो दङ जोंखौ बारसिनै दुर्बल खालामनो नागिरदों जोंखौ गोसो सिफायदों जेबो जाया जेबो मोना नोङो जोंखौ आसि बिमा खिन्था लाजि फोनांनानै मिनिनो हमदों नाथाय जोंनि शक्तिया जुदि सैथोखौ होसोनायबा सैथोआव जों दङब्ला जोंनि खौसे गोहोआ जुदि खालि सैथोनि थाखाय जोंनि थांखिनि थाखाय आरो बड'लेण्ड जेंनाखौ जोबथा महर होनायनि थाखाय बड'लेण्डनि थाखायनो जों जुदि ज' जादोंबा पृथिबीनि खुनु शक्तिया जोंखौ सिफायनो हानाय नङा फोजोबनोबो हानाय नङा जों सानसे नङा सानसे देरहागोन आं बे आसाखौनो लानानै नोंथांमोन बयनोबो आंनि गाहाम अनसायनायखौ जासिबाय गाहाम हामलायनाय जासिबाय दिनैनि हाबाफारियाबो बिदियैनो जाफुंलांगोन होननानै आङो सानो आरो बे सोमावसारनायखौ दैदेनगिरिफोरनिबो गोलाव जिउ आरो देरहासार जिउखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों।